उनाव दिनै लाइभआव फैलायबाय आरोना लोगोफोर। लाइभआव फैयैया गोबाव जाबायमोन इउटुबाव। बिदिनो ओंखाम जाखांनानै उन्दुनायनि सिगां सिगां दा दसे लाइभआव फैबाय आरोना लोगोफोर। खबर सबर मारै मारै दं लोगोफोर एसे रायलायलायदिनि फैदो बयबो। बोथोराबो माथो बिराद गरम दा। दिनै नेट पेकआबो बारा गैखाया दसेल' रायलायगोन लोगोफोर। सोर सोर मा मा ओंख्रि जालायलायखो खोन्थाहरलायलायदो दे। दामानि माथो बयबो इउटुब फेसबुक खालि गावजों गाव नांलायलायनाय माबा माबिल' भाइरेलनि खोथाल' रायलायथारो माथो बयबो हगारलाबायो गावजों गाव। दे कमेन्ट हरलायलायदो दे लोगोफोर। सोर सोर मा मा खालामनानै दं दा। ओंखाम जादोंना जायाखै मा ओंख्रि जाखो खोन्थाहरलायलायदो गावजों गाव दे बयबो। थाम्फै दंलै आंना जायगायाव बिरादनो न'आवनो दलद थाथारनो हाया। दाबो रावबो फैयालै माथो लाइभआव सासेबो। कारेन्टआबो थिग गैया जोंना थाथेरा। बारा गोबाव होनो हानाय नङा दिनै लाइभखौ नेट पेक गैया दहाय बाहायजोबनाय जाबाय। ओरैनोथ' माथो साबसक्राइबारफोरखौ नायोबालाय एथ' बुरजा बादि मोनो सासेबो लाइभआव फैया माथो। ओरैनो साबसक्राइब खालामनानैल' दोनलाजोबनाय आरोना मानसिफ्रा बयबो भिडिअखौ नाया। साबसक्राइब खालामबाय सिरि थाबाय आरोना मानसिफ्रा। इउटुब चेनेलाव दाना बेबायदिनो खालामजोबो।
साबसक्राइबार दङ 2000नि गेजेराव खम समावनो बिदिनो 500-600 जनसोआथ' ओरैनो जेनेबा नायनांगौ खमावबो सासे सानैयानो नाया थारमाने बे रावबो सापर्टखौनो होलायखाया आरोना जास्ट ओरैनो साबसक्राइब खालामबाय दोनबाय बेबादिल' मा मेसेज ओंखारलाबायदोंथाय बेलाय मा दं बेखौ माथो रावबो गैयालै दाबो साथामल' नायदों दाबो बोरै जानांगौलै बिदिजोंलाय 7 मिनिट 8 मिनिट जालायसै खानाया नै आंना दुगैनानै थावबो फुनाखै खामसाव गाबोन सोरांबानो खारनांगौलाय गवालपारा बाइक लानानै होलांसैलाय माथो रावबो फैयालै लोगोफोर है दोनसैलै नेट पेकआबो जोबखाबाय बारा गोबाव होबाय थाला दोनथ'बायलै लोगोफोर गुड नाइट सोरबाफोर नायदोंबा 3 नायदोंमोन नायनायालाय दोनबाय बाय